गिबियावनो आंनि YouTube चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायग्रोबाय। आसा खालामदों नोंथांमोन बयबो मोजाङैनो दङ। स' दिनै नोंथांमोननि सिगाङाव आं मोनसे खोथा सावरायनो होननानै दिनै बे भिडिअखौ खालामनाय जादों। नोंथांमोन आथिखालनि मुगायाव गोबां मानसियानो मबाइल, कम्पिउटार बायदिसिना इलेक्ट्रनिक गेजेट बाहायनानै गावगावनि जिउ एबा गावगावनि लाइफखौ दैदेनलांनायखौ आं नुगासिनो दङ। स' मेनलि आङो दिनैनि जि बाथ्रा रायलायनायनि जि फकास बेयो फरायसा आरो फरायसुलिफोरनि सायाव जागोन। दा गोबां समाव जों नुनो मोनदों आथिखालनि फरायसा फरायसुलिफोरा खम बैसोनिब्लाबो बिथांमोना बिमा बिफानिफ्राय मबाइल लानानै कम्पिउटार बायदिसिना इलेक्ट्रनिक गेजेट लानानै बिथांमोना फरायनाय बिथिङाव गोबां दावगानायनि सोलायै उन गोलैसोनायखौसो नुगासिनो दङ। स' बेफोरो मानि थाखाय जादों आं नोंथांमोननि सायाव दिनै बुंनो नागिरदों। गुबैयै आं नोंथांमोनखौ फरायसा आरो फरायसुलि बिथांमोनखौ बुंनायनि अनगायैबो आङो मेनलि बिमा बिफा बिथांमोनखौबो फकास खालामनो नागिरदों। मानोना सासे बिमा बिफा जानानै गावनि गथ' गथायखौ माबायदि नोजोर होनांगौ आरो माबायदि नोजोर होनाङा बेनि सायाव आं नोंथांमोननि सिगाङाव भिडिअ खालामगोन। स' बेनिखायनो देरि खालामालासे फैदो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामदिनि। नोंथांमोन जों बयबो मिथिगौ साफ्रोमबो बिमा बिफाया गावनि गथ' गथायफोरखौ गोरों गोरा खालामनानै लेखा फरा फरायहोनानै गावनि आथिङाव गसंथानो हानाय सासे सुबुं खालामनो होननानै सानो, अनो। बेबायदिनो अननायनि गेजेरजों बिसोरो गावनि गथ' गथायफोरखौ मोजां फरायसालियाव फरायनो एडमिसन लगायना होयो। हानायफ्रा गुबुन बेलेग जायगाफ्राव लांनानै मोजां इनस्टिटिउटफोराव एडमिसन खालामनानै फरायनायाव सुबिदा खालामनानै होयो। जायफोरा हाया बिथांमोनाबो गभर्नमेन्ट स्कुलफोरावबाबो मोजाङै जोथोन लानानै पास खालामनो हाहोनाय बायदि राहा खालामनानै होयो। स' बेबायदिनो फरायनानै अननायजों बिसोरो केयार खालामहोनानै मोनसे समाव बिथांमोना मा खालामो, गावनि गथ'फोरखौ मेट्रिक लिरनाय समसिम बिथांमोना लानानै फैयो एबा मेट्रिक लिरनो हानाय समसिम बिथांमोना केयार खालामनानै अननायनि गेजेरजों बिथांमोना लाबोयो। दा जोंहा गोबां बिमा बिफाफोर दङ जे गोबां अनद्रायनायनि थाखाय गावनि गथ' गथायफोरखौ गाज्रि खालामनानै लायो। जेरैहाय मोनसे समाव जेब्ला सासे गथ'आ क्लास 8, 9 आव फरायो, अब्ला बे समाव नांगौमानिखौ बिनायाव होयै खर' गिदिर खालामनानै लायो। थिग बेबायदिनो जेब्ला मेट्रिक लिरनो गोनां सम जायो बा क्लास 9, 10 मोनो, बे समावनो बिसोरो जेब्ला गावनि नांगौखौ बियो आथिखालनि मुगानि नांगौ जिरादफ्राथ' जाहैबाय इलेक्ट्रनिक गेजेटआनोसै, जेरै मेनलि बुंनो थाङोब्लाथ' कम्पिउटार बा मबाइलफ्रानोसै। दा बेबायदिनो बिथांमोना फरायनो बानाय दिन्थिनानै माबा मोनसे साल खालामनानै बिसोरो फरायनो बानाय दिन्थिनानै बिमा बिफानिफ्राय मबाइल, बेबायदिनो कम्पिउटार बायदिसिना इलेक्ट्रनिक गेजेट बा सोरबा बायदिया बाइकफोरबो बिनो होननानै साल खालामो। दा बेबायदियाव बिथांमोना बेबायदिनो मबाइलानो जा, कम्पिउटारानो जा बा बाइकआनो जा, बेबायदि बेसादफोरखौ बिसोरो बिनो थाखाय साल खालामो, माने पलिसि खालामो। दा पलिसि खालामनानै बिथांमोना फरायनो बानाय दिन्थिगोन, स्कुलाव थांनो बानाय खालामगोन। बेबायदियाव बिमा बिफाफ्रा बुंसिगोन, मानो फरायसालियाव थाङाखै? नों बेबायदिब्ला माबोरै पास जागोन? नों बेबायदिब्ला माबोरैहाय मोजां फरायसा जानो हागोन? बेबायदि बुङो। दा बेबायदि बुंनायाव फरायसाफोरा बा गावनि गथ' गथायफोरा अख्रा जानानै बिसोरो बुंसिगोन जे आंनो मबाइल नांगौ, आंनो बाइक नांगौ, आंनो लेपटप नांगौ, अब्लासो आं स्कुलाव थांगोन बा फरायसालियाव थांगोन, नङाब्ला आं फरायला। बेबायदिनो बायदिसिना होननानै बिमा बिफाखौ हेम्पार खालामो। बिमा बिफानि सिगाङाव बेबायदि माखासे दुखुनांथाव बाथ्रा बिथांमोना बुंनानै, फरायसा फरायसुलिफोरा बुंनानै बिमा बिफाफोरखौ टेनसनाव खोख्लैयो। दा बिमा बिफाया मा खालामनो, सासे गथ'खौ मोजां खालामनांगौ बिबाना जिहेथु बिमा बिफानावबो दंखायो, बेनिखायनो गथ'आ मोजांल' जाथोंसै होननानै बे बिमा बिफाया गावनि गथ' गथायफोरनो नांगौ जानायखौ होयो। जेरैहाय मबाइल बिदोंबा मबाइल होगोन, कम्पिउटार बिदोंबा कम्पिउटार होगोन, लेपटप बिदोंबा लेपटप होगोन, आरो बाइक बिदोंबा बाइकखौब्लाबो दाहार दुहार खालामनानैब्लाबो बेलेगनिफ्राय फैसा थाखा लाथ'नानैब्लाबो बिसोरो बायनानै होगोन। स' बेबायदिनो बिथांमोना मबाइल बाहायनाय, कम्पिउटार बाहायनाय, बिदिनो गारि गुरि बाहायनाया बेबायदिनो जालाङो। स' बिदिब्ला जानो हागौ नोंथांमोना बुजिबाय जे बिमा बिफानि
गाज्रिनि थाखायसो बा बिमा बिफाफोरा गाव गावनि गथ' गथायफोरखौ बांद्राय अननायनि थाखायसो बांद्राय अननानै दाव दाव खालामनायनि थाखायसो गाव गावनि गथ' गथायफ्रा गाज्रि जायो बेखौ एसेब्लाबो हमदांनो हाबाय स' सोरथो अना गाव गावनि गथ' गथायखौ बयबो अनो गाव गावनि गथ' गथायखौ मोजां जाजानो लुबैनानै बयबो बाख्नायो मोजां फरायसालियाव फरायजानो लुबैयो बयबो अनो नंगौ बे 100% सैथो नाथाय अननायखौ जोङो बिमा बिफाफोरा गाव गावनि गथ' गथायफोरनो बांद्राय दिन्थिसारनो नाङा बांद्राय दिन्थिसारनानै जुदि जि नांगौ बेखौनो होबाय थायोब्ला जि बिदों बेखौनो होबाय थायोब्ला बिसोरनि खर'आ गिदिर जायो जि लुबैयो बेखौनो मोनबाय थायो नालाय आंखालखौ बिथांमोना मिथिया जायो स' माब्लाबा जोङो जेसेबां बिदोंब्लाबो गाबनानै बिदोंब्लाबो बिसोरनि जि बिनाय बे बिनायखौ जोङो डिनाय खालामनो हानांगोन माब्लाबा जोङो फैसा गैया माबा गैया नों फरायग्रो बायदिसिना होननायनि गेजेरजों बिसोरखौ जोङो मा खालामनांगोन थगायनानै जोङो बिसोरनि लुबैनायफोरखौ जों कन्ट्रल खालामनानै दोननो हानांगोन बेसो जागोन जोंनिया बिमा बिफानि गुबै थांखि दा जोङो जायखौ बिदों बेखौनो होयोब्ला फैसा दं थाखा दं होननानै बिनाय मानिखौ जों होबाय थायोब्ला मोनसे समाव जोङो मा खर' हमनो गोनां जायो ना बिथांमोना बिसोरो देरलांनाय लोगो लोगो बिसोरनि लुबैनाय हास्थायनायाबो गेदेरनिफ्राय गेदेर जालाङो जेब्ला बिसोरो क्लास 8, 9, 10 आव फरायनाय समाव मबाइल बिदोंबा बाइक बिदोंबा बिसोरो जेब्ला कलेज फरायगोन बेबायदिनो इउनिभार्सिटि फरायगोन अब्ला बिसोरो कार बिगोन साखा खब्रै बिगोन अब्ला नोंथांमोना बायना होनो हागोन ना जुदि आरो नोंथांमोना बायनानै होनो हाया अब्ला गथ'आ माबा मोनसे टेनसनाव सुइसाइड जायोब्ला थिग बेबायदिनो बिथांमोना मोनसे सिलि खारनफोरखौ लानानै फिसा खारनफोरखौ लानानै बिसोरो गाव गावनि बिमा बिफानियाव बेफोर गोनांथिफोरखौ मोननो लुबैनानैनो बायदिसिना साल खालामफ्लायो बायदिसिना पलिसि खालामफ्लायो स' नोंथांमोना बेफोर गासैखौबो बुजिनांगोन आरो गोनांथि गैयै समाव बेबायदिनो गासैबो नांगौ जानाय बेसादफोरखौ बिमा बिफाफोरा गाव गावनि गथ' गथायनो होनाङा बेखौ आं नोंथांमोननि सिगाङाव खावलायनाय जाबाय स' आं बेबायदिनो नोंथांमोननि सिगाङाव बे खोथाखौनो नोंथांमोननि सिगाङाव शेयार खालामनो होननानै दिनै जि भिडिअ बेखौ खालामनाय जाबाय स' नोंथांमोन आंनि दिनैनि जि भिडिअ बियो बेखिनियानोसै दा आंनि भिडिअखौ नोंथांमोना मोजां मोनदोंबा अन्नानै लाइक खालाम शेयार खालाम आरो डोन्ट फरगेट टु साबस्क्राइब माय इउटिउब चेनेल एन्ड किप सापर्टिं मी आंखौ अन्नानै सापर्ट खालाम इयुनाव आंबो जाहाथे नोंथांमोननि सिगाङाव मोजां भिडिअ लाबोनो थाखाय थुलुंगा मोननाय बायदि स' दिनैनि भिडिअ बेखिनियानोसै स' लोगोफोर आंनि भिडिअखौ नायनायनि थाखाय आं नोंथांमोनखौ थोजासे साबायखर होनाय जाबाय स' थेंक इउ फर वाचिं